बिटिआर ओनसोलनि एबा बर'फोरनि बायदिसिना जेंनानि सायाव बाथ्रा बुंबोनाय थिकादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया बावैसो सान सिगां हाग्रामा महिलारिया दिनै एभिक्सन खालामोब्ला गाबोननो न'खौ लुना होफिनगोन होनना बुंनाय बाथ्राया हारिनि थाखाय बेसेबां खहा एबा मुलाम्फा बेखौ आं मिथिया। नाथाय डिस्क' मोसानायनि थाखाय बाथौ रिजर्टआव धर्ना होनो हाग्रा एबसुआ हाग्रामा महिलारिया बुंनाय बे गिदिर बाथ्रानि बिथिङाव मानो सिरि, बेनि गुमुरा मा बेखौ आं मिथिया होननानै फोरमायो। गुबुन फारसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ बिटिसि सोरखारा केबिनेटआव बिथांखि लानानै हादोरसा सोरखारनो दैथायहराब्ला बे जेंनाया सुस्रांजानाय नङा होननानै बिक्रम दैमारिया बुङो। बे बुंनाय खोथाखौ बयबो नुगासिनो हाग्रामा महिलारिया जे बाक्सायाव फैनानै जितु इलेक्सन जानायनि सायाव खोथाखौ बुंदों जे दिनै होखारोब्ला गाबोन समफोरनो बिपिएफ सरकारा न' लुफिननानै होफैगोन होननानै। बे खोथाया हारिनि थाखाय बेसेबां खहा आरो बेसेबां लाब बेखौ आङो थोंजोङै बुंनो सानाखै। नाथाय बिनि सोमोन्दै खोथा बुंग्रा जोंहा मोनसे सात्र संगठन दङ। हारिनि थाखाय सोरबाया जुदि थारैनो गमामायैनो नंबां जाबां खोथाखौ बुंनानै हारियाव गुन्दुगुल लाबोग्रा व्यक्तिनि सायाव एन्सार होग्रा दुलाराय बर' फरायसा आफाद दंखायो। जायबायदि दिनै थारैनो हाग्रामा महिलारिया बे एभिक्सनखौ लानानै बुंनाय जिहेतु खोथा, बेयो जुदि हारिनि खहा जामारनाय खोथा बुंमारदोंब्ला निस्सय बिनि एन्सारखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होगौमोन, नङा होमबा? बिथाङा होगौमोन जे दिनै जाति दुहि जोंनि बर' जातिनि सै सोबग्रा दिनै एभिक्सन जानायखौ नों मानो होबथादों? हाग्रामा महिलारि गो बेक, हाग्रामा महिलारि मुर्दाबाद होननानै मुर्ति सावनानैब्लाबो दिनै बिनि सायाव एक्सनखौ जोंहा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादा होगौमोन। नाथाय दिनै नुवाखै। सैथोआ मा आं बेखौ मिथिया। नाथाय दिनै आं बेखौनो एग्जाम्पल होनो नागिरदों। बाथौ खेराइ रिजर्टआव बा हाग्रामा बिथांनि रिजर्टआव डिस्कुस डेन्सार मोसानायाव माबा मोनसे मिसलेट जाबाय। बिनि थाखायनो जुदि दिनै धर्ना होयोब्ला नैबे हाग्रामा महिलारि बुंनाय खोथाया बेसेबां सिरियास। दिनै होखारोब्ला गाबोननो लुफिनगोन होननाय खोथायाथ' बिराद गिदिर खोथा बियो। नाथाय बिनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मानो धर्ना होनो हाया, मानो मुर्ति सावनो हाया? कारना मा? दिनै जों निस्सय बिनि एन्सारखौ मोनगोन। दिनै बेथ' बिराद गिदिर मोनसे इस्यु बियो जे होखारनाङा, जों लुनानै होफिनगोन, बेयावनो था। नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जेबो फिननाय गैया। आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनो समाया, जेबो कन्ट्रिबिउसन गैया। नाथाय गोरोन्थिया जायोब्ला आंबो बुंनांगोन, नोंबो बुंनांगोन। दिनै आं बुङो बेसेबां खारनो, बहा खारनो, बहा थाखुमानो? जेसेबांनो दिनै खारगोन बेसेबांनो दिनै रायजोआ होसोनानै थाखुमादोंब्लाबो रायजोनि जेराव लाबोगोन। बेनिखायनो आं दिनै बुंदों, दिनै जोंहा इउनिभार्सिटिनि खोथाखौ नाय। इउनिभार्सिटियाव दिनै मा जागासिनो दं बेफोरनि गासैबो सम्पुर्ण दृश्यखौ नुगासिनो दं। मोनसेल' राहाखौ आं बुंनो नागिरदों। इउनिभार्सिटिनि प्रब्लेम जिहेतु लादु सिं बिथांखौ होखारनायनि खोथा धर्ना होगासिनो दङ। जुदि थारैनो बेखौ होखारनो गोसो दंमारोब्ला बिटिसि केबिनेटआ, बिटिसि काउन्सिला डिसिसन लानानै स्टेटआव हरागौ माने बेयो जेबो जानाय नङा होननानै आं दिनै फोथायो। डिसिसन लानांगोन केबिनेटआ, आरो केबिनेटआ आसाम गभर्नमेन्टनो हरनांगोन, आरो आसाम गभर्नमेन्टआ निस्सय एडभाइस होगोन दानि गोदान गभर्नरखौ। बिनि सायाव गभर्नरआ निस्सय नायगोन। दा बिदिनो खावलायदों, बेखौ आं नाटक होननानै आं बुङाखै। नाथाय सिस्टेमा बेबायदि। बेसेबां दुखु होबावनो दिनै सात्रफोरखौ, फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानैब्लाबो दिनै स्टुडेन्टफोरखौ बेसेबां दुखु होबावनो? रिजाल्ट मोजां जाया, लेखा मोजां फाया, सिलेबास मोजां फाया, धर्ना धर्ना धर्ना, दिनैसिम धर्ना नुगासिनो दं। दा स्टुडेन्टखौ लानानै दिनै गभर्नमेन्टआ मा खालामनो नागिरदों? अक्ट'बरनिफ्राय स्टुडेन्टफोरखौ लागातार मायाव बाहायनो नागिरदों? बिनि सोमोन्दै आं साननैसोनि उनाव बुंगोन। स्टुडेन्टफ्रा रेडि जानानै था, आं बे खोथाखौ बुंगोन।